रायजो राजा नोंथांमोना नैबे नुफुंजो जानांगौ नै दिनैसो गोदान ब्रान्च खुलिदों नन्दि आयुर्वेदिक स्टोर नैबे बिथांनि दा बेहाय गोदान ब्रान्च जाबाय आरोना जायफोरा क'क्राझारनिफ्राय बङाइगाव थांनो हाया बा ओरैहाय गसाइगावनिफ्राय बङाइगाव थांनो हाया बिथांमोना नैबे फैनो हासिगौ टाइमानो जाबाय नैबे जाबाय बालाजान तिनिआलिनिफ्राय जास्ट 100 मिटार बा 200 मिटार बिदि जागोन आरोना बयनिबो जाबाय औ फैदोंमोन औ बे पेसेन्टफोरबो फैदों नै दा बे पेसेन्ट लाखांबाय सासे केन्सारनिसो लाना थांबाय दा नोंथांमोना गोबां रोखोमनि बेराम मिथिखाबाय नोंथांमोना सिगांनिफ्रायनो होबाय थाखायो जायखिया बेराम आरोना नोंथांमोना केन्सारानो जा किडनि स्ट'नानो जा गलब्लाडार स्ट'नानो जा जायखिया जि रोखोमनि बेराम मोनगोन आरो नैबे आदाया बुंखाबाय आरो फंनैसो बुंबावनो मा दा बे गोदान ब्रान्चनि सायाव माबा मोनसे ओरैनो एसे गासिबो मोनगोन ना बेहाय बङाइगाव मोनगोन गासिबो मोनजोबगोन बङाइगाव जाखौ मोनो बेखौ मोनजोबगोन गासिबो मोनगोन गासिबो मोनगोन ओमफ्राय माब्ला बन्द' थागोन नामा सानडेफोराव बन्द गैया खुनु रोखोम बन्द गैया आरो अपेनिं टाइमा जिखुनु सिचुएसन गाज्रि जायाबा बन्द जाया आरोखि जेनेबा गभर्नमेन्टनि बन्द दङबा बेबादि सिचुएसनाव बन्द जागोन ओरैनोथ' बन्द जाया जिहेथु बे जाबाय मुलिनि ना बन्द खालामा आरो बे स्ट'रनि मबाइल नाम्बारा बेलेग जागोन कन्टेक्ट ब्रान्चआ कन्टेक्ट नाम्बारा गोदान मोनसे हरबाय बेनो बाक्सायाव मोनजोब्बाय नाखि आगोलनि मोननै दं दा गोदान मोनसे हरबाय आरोखि जि थागोन आरोखि दखानाव बेना डाइरेक्ट नाम्बार दं ओमफ्राय अपेनिं टाइम फुं 8टानिफ्राय बेलासिनि 6टा बेलासि 6टा 7टासिम मोनो और जायफोरा गोजाननिफ्राय फैयो बिथांमोन थाखाय बेलेग सुबिधा थागोन पूजा भी चल रहा है जो बोंगाईगांव में जो था नंदी आयुर्वेदिक स्टोर सेम है इसमें खुला है मेरा एक दोस्त कोकराझार का तो उसको ब्रांच दिया मैं भी हेल्प करूंगा उनको जो भी दवाई मिलेगा हमसे मिलेगा मैं पूरा गाइड करूंगा उनको नया है तो डिस्ट्रीब्यूटर है उन लोगों का तो वो ये सब ब्रांच उन्होंने खुला है एड्रेस बता दो एड्रेस ये हो गया आपका कोकराझार मेन तिनाली कोकराझार तिनाली से सीधा कोकराझार जाने का तरफ 200 मीटर पोस्टर मिलेगा नंदी आयुर्वेदिक स्टोर का लेफ्ट साइड देखने से मिल जाएगा नया खुला है सब दवाई यहाँ पर अवेलेबल है जितना दवाई बोंगाईगांव में मिलता था पूरा दवाई अभी यहाँ पर मिलेगा जो दोतना गोसाईगांव मेरा तुलसी बिल इधर आपका घोसकाटा बोरागारी कोकराझार का सालाकाठी का मतलब वो लोग डिमांड था कि सर आप किसी को ब्रांच दीजिए तो एक मेरा बोरो दोस्त वो आया नहीं अभी तक उसका ड्यूटी चल रहा है आएगा वो तो वो बैठेगा उसका साथ और एक लड़का रहेगा 2 लड़का रहेगा यहाँ पर जो कोई मेरा पेशेंट है पुराना पेशेंट उन लोगों को भी मैं बोलना चाहता हूँ कि आप लोग इतना दूर जाने का कष्ट करने का ज़रूरत नहीं है आप लोगों का डिमांड मैं फुल किया आप लोग का जो रिक्वेस्ट था कोकराझार खुलने का वो मैं खुल दिया आज से ओपनिंग हो गया आप लोग यहाँ पर आ सकता है और जो नया आदमी है उन लोगों के लिए मैं 2-4 बीमार का बात बोल दूँगा अभी जो पैरालाइज बहुत देख रहा है आपका कैंसर दिखाई दे रहा है घर में स्टोन देख रहा है किडनी स्टोन गॉलब्लैडर स्टोन किसी का बच्चा नहीं हो रहा है लड़का लोग का सेक्सुअल प्रॉब्लम गैस्ट्रिक हो अल्सर हो कुछ भी बुखार से लेकर कैंसर तक यहाँ पर दवाई मिलेगा और कंप्लीट आयुर्वेदिक है इसका गाइड करता है डॉक्टर रमेश पटेल MD गोल्ड मेडलिस्ट हैदराबाद से उनका दवाई है कुछ भी साइड इफेक्ट नहीं है सब कोई आ सकता है और मेरा वीडियो तो मैं आपको दे चुका हूँ पहले भी